समाजाव हारियाव जोङो गासै खामानिफोरखौ मावलांनायनि मोनसे थांखिजों दिनै बे मुलुगनां आइजो सानखौ जोङो खुंबोदों, खुंलांबाय थागोन। Hebsu long live, Hebsu long live, Duलाराय बर' फरायसाफोरा थांना थाथों, दुलाराय बर' फरायसाफोरा थांना थाथों, आइजो सान फालिनाय जाफुंसारथों, मुलुगनां आइजो सान फालिनाय जाफुंसारथों, जय बर' हारिनि, जय बर' हारिनि, गोजोन्थों। बे समाव फिरफिला फारि आरो दिनैनि सानजों लोब्बा लाखिना उदालगुरि जिल्लानि हेडक्वार्टार उदालगुरियाव बे उदालगुरि कलेजनि मोनसे प्रेस्टिजियास फरायसालिमा बिनि गेवलां बे लांगोनायाव मुलुगनां आइजो सान इन्टारनेशनेल उइमेन डे दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन बोसोरनि बायदि देग्लाय खुंनो थाखाय जिखिनि जोंनि हाबाफारि मैया आरो दिनै साननैनि हाबाफारि लानानै खुंनाय फुंबिलिनि बे गोथार फुंबिलि आर'ज दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिखौ जों मावफुंबाय। दसे समाव बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय बर' आइजो मुंख्लं गायदे आरो हेलेना बसुमतारी बिथांमोननि मुसुखायाव बिबार बावनाय गोजोननि फारौ बिरहोनाय रेलि आरो सावरायनायनि हाबाफारि जों लादों। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जथाय मोनसे इनिसिएटिभ आरो गासै गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय मैया बर' बिमा गौथुम बड' मादार एस'सिएशन जे मोनसे आबुं एबसुनि बेन्दोङावनो माखासे आइजोनि जौगानाय आरो थामोनथा रैखाथि गासै बिथिंनि जिखिनि जेंना जेंसि सुस्रांनायनि थाखाय जों दाफुंदोंमोन आरो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय थान्दै बिथांमोन। दिनैनि बे गोथार हाबाफारियाव जोंजों दङ एबसुनि बारग' लोगो आफादगिरि रबिन्द्र मुसाहारि आरो बिथां, साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि मानगोनां नबिन मल्ल बर' सार, मानगोनां नन्देस्वर दैमारि सार बिथां, एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि, गाहाय नेहाथारि फनेन्द्र बसुमतारी आरो डेपुटि स्पिकार बिबारि बर', लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो एबसुनिनो सुबुं फोनांजाब नेहाथारि प्रिस्किला बसुमतारी बिथां, बेयाव बे जौमा फरायसालिमानि मानगोनां गोरायुं डक्टर लुक दैमारि सार बिथां, गासै जोंनि थान्दै आरो जिल्लानि आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो बेयाव सफैनो हानाय दिनैनि बे हाबाफारिनि मानगोनां बाहागो लागिरि नोंथांमोन, आं गिबियावनो बयनिसिमबो मुलुगनां आइजो साननि खुलुमनाय, हामलायनाय आरो अनसायनायखौ बावहरबाय। गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। दिनै गुबुन बोसोरनि बायदिनो मुलुगनां आइजो सान आइजोफोरनि बा मुलुगाव थांना थानाय गासै आइजो माहारिनि मोनसे मान मर्यादा आरो आत्मसन्मान आत्मस्वाभिमाननि मोनसे सान आरो बे स्पेसियेल सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि गेरेमसा हारि दानाय, आइजोफोरनि जौगानाय, थांना थानाय, सोबख'जानाय, गादबजानाय, नासयजानाय हारि नाङैनो बिनिफ्राय उदां जानो थाखाय जोङो जिखिनि जुजिबोबाय आरो दिनै जों बे मोनसे थासारियाव सफैबाय। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गेरेमसा माहारि दानायनि आदर्शजों आलादा रायजोनि सोमावसारनाय समाव जाय आइजो बिथांमोना
दिनै मुंख्लं जाबाय गायदे बसुमतारी हेलेना बसुमतारी आरो बिनि उनाव गोबां माखासे खास्रि बिस्रि थासारि जिउ गोमानो गोनां जानाय जिनाहारि जानो गोनां जानाय आरो नेवसि जानाय गुलि जानो गोनां जानाय बे थासारिखौ नेवसिनानै जोङो दिनै बे समाव सफैबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलानि सिङाव जोङो गसंनानै दिनैनि बे मुलुगनां आइजो सानाव फिन खेबसेबाव जों समायखिरा लायो जे बुहुमाव थानाय आइजोफोरजों लोगोसे समान फेर फाथिनानै गोग्गानानै जोङो उदाङै थांना थानो हानाय बेबायदि शक्तिशाली बर' हारि हिसाबै गायसननो थाखाय बर' आइजोफोरखौ उदाङै आबुङै आरो गासै बिथिंजों रांखान्थि बिथिङाव सोलोंथाइ बिथिङाव समाज आरो नखर दानायनि बिथिङाव मोनफ्रोमबो नखराव जोङो जाहाथे थांना थानायनि थाखाय नखर दानायनि थाखाय जाहाथे जों काउन्सिलिं होलांनो हायो बे मोनसे गोथौ सान्थौ आरो सानस्रिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावबोदों आरो इयुनाव मावलांगोन आरो आद्रा थानाय जिखिनि जोंनि हाबा मावनो गोनां दङ बर' बिमा गौथुमनि गेजेरजों बड' मादार एस'सियेसननि गेजेरजों जुदिও जोंनि माहारियाव उदाङै आबुङै बर' आइजो अनसाय आफादा खामानि मावगासिनो बिथांमोना गावनि आदर्श आरो प्रिन्सिपलनि गेजेरजों हाबा मावलांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादाव जोङो हौवा आरो हिन्जाव गासैबो मेल आरो फिमेल ज' लोगो नांनानै जातीय स्वार्थनि थाखाय हारिनि थामोनथा रैखाथि आरो गासै जोंनि सिनायथिनि थाखाय जों हाबा मावबोदों नाथाय एक्सटेन्सिभलि आरोबाव हाबा मावनो गोनां दङ जों बेखौ गोथौयै फोथायो आरो बेखायनो माव जेदुंआ बुंदोंमोन जे 100 लेट दिस 100 फ्लावर ब्लुम्स बे 100 सुबुङा खामानि मावजेनग्रोगोन 100निफ्राय 1000 जागोन लाख जागोन कौटि जागोन बे मोनसे सान्थौ आरो सानस्रिजों बुहुमाव मोनसे बिथाङा आदर्श दानानै गालांदों नेपलियन बनापार्टआ बुंदों जे माने गिभ मी ए गुड मादार आई विल गिव ए गुड नेशन होननानै दा बेखायनो जों सानो जोंहा गोथौ फोथायनाय दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलानि सिङाव थानानै बर' हारिनि गासै बिथिंनि जौगानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गासैखौबो समान इकुवेलिटिनि मोनसे मर्यादानि गेजेरजों समाजाव हारियाव जोङो गासै खामानिफोरखौ मावलांनायनि मोनसे थांखिजों दिनै बे मुलुगनां आइजो सानखौ जोङो खुंबोदों खुंलांबाय थागोन आरो बिनि गेजेरजों बर' गामि बर' ओनसोलाव मोनसे जावरिखांनाय जांख्रिखांनाय मोनसे रेभलिउसन